दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां आरो नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बिसगोनां। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां। बे भिडिअनि कास्टआनो जादों आबुल नार्जारी आरो मनिसा मुसाहारि। लोगोफोर, नैबे भिडिअनि कनसेप्ट स्क्रिप्टआनो जादों सुबर्णा बसुमतारी। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों दैदेन औवारी, पुलि बसुमतारी, लाल नार्जारी, जाफुं बसुमतारी, अमुक बसुमतारी, प्रप नार्जारी। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों दैदेन औवारी। बिथांमोना नैबे भिडिअखौ दैदेन औवारी चेनेलाव आपल'ड खालामनानै होदों। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालांदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांनाय बायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना फार्स्ट नायबाय थानो मोनगोन। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअआ थाबैनो फैगोन।